माने ओरैबायदि माहाजोन हिनजावबाबो गारि मथर गोनांफोरनि हिनजावबाबो थाला थिनथाला बिल्डिंआव थाबाबो गोजोननायखौ मोनमारा नामा आदसा गोजोननाया बबाव थायो आसलथे गोजोननाया बबाव थायो आं सन्देहसो जालायलाङो आरोना नोंथाङा बेसे इयारनिफ्राय सावथुन मुलुगाव ओंखारजेनो आङो 2019निफ्राय ओंखारजेनदोंमोन लकेल दावदैमोन आरोना आं लकेल दावदै ज' माने नोंथांमोनाथ' बहुत इन्टारेस्टेड नुखादों जानांगौ माने नोंथांनि एकदम अरिजिनेल पारफेक्ट माने मोनसे डायलगखौ होनो हागोन नामा हागोन बेयाव मोनसे इन्टारेस्टिं डायलग दंमोन डायलगा जाहैबाय हाब माथो नोंहा नोंनिखौ फाननायनि अबस्थायाव फैबाय नै आरोना बुजिजोबखायोमोन बिदिनि बुंजागोन ना बुंजागोन जेबो नङा बिदिनि आंनि एक्सआ दरले होनना बुङोमोन दरले आচ্ছা वाव नाइस नेम ओमफ्राय गामिया मामोन गामिया बे दरले ना बिसिनिया मंगलियान गोलैयोमोन मंगलियान आচ্ছা मंगलियाननि ओमफ्राय दरले आচ্ছা सोरबा आंनि भिउवार्स दङ खोन्थाहरबानो जाबाय खुलुमबाय लोगोफोर नोंथांखौ आंनि इउटुब चेनेलाव फिन खनसेबाव बर' रावजों बरनाय थालायबाय दा नोंथांमोनाथ' आंनि खाथियाव सोर दं नुखाबाय जानांगौ होमबाबो आं खोन्थाना लानोसै बिथांखौथ' बयबोनो खदाल होननाल' मिथियो दा बिथांनि अरिजिनेल मा नाम इडुकेसना मा माने बेफोरनि बागै एसे सोंना लानोसै नोंथांमोना खोनासंलांबानो जाबाय आरो खुलुमबाय आदा नोंथांखौथ' माने बयबोआनो खदाल होनना मिथियो नोंथांनि अरिजिनेल मा नाम आरो गामिया बहा इडुकेसना मा खोन्थाना लाबानो जाबाय आंखौथ' बयबो खदाल होनना मिथिखायो खोरोमदाव होनबा सिनायहाय आंनि अरिजिनेल मुङा खोरोमदाव ब्रह्म डिस्ट्रिक्टआ चिरां डिस्ट्रिक्ट ओमफ्राय गामिया आमटेका सिगाङाव जमनागुरिमोन ओमफ्राय दा आमटेका बाजाराव खारबोबाय आरोना ओमफ्राय आङो बड'लेण्ड इउनिभारसिटियाव एम ए फरायदोंमोन ओमफ्राय आंनि हबिया जाहैबाय सिगां समाव फुटबल गेलेनायमोन नाथाय क्लास 7, 8आव आंना आथिं बायदोंमोन ओमफ्राय बायनायनि थाखाय आङो हबिखौ सोलायनानै खन्थाइ लिरनाय जुरिजेनदों आरोना खन्थाइ लिरग्रा जानायनि मोनसे हिस्ट्रि दं आरोना हिस्ट्रि थालायबावनायसो मोनसे होमबा नोंथांनि हिस्ट्रि थालायनाय मोनसे मामोन खोन्थाना होदो आंनि हिस्ट्रि थालायनाय जाहैबाय ना आं जेब्ला क्लास 8 फरायोमोन अब्ला आं खन्थाइफोरखौ एसे लिरनो सोलोंबाय ओमफ्राय लिरनाय माने सासे सिख्लाखौ आं बिराद मोजां मोनोमोन आरोना ओमफ्राय बे सिख्लाया आंनि अननायखौ बुजियासै नेवसिलांबाय बे आंल' मोजां मोनोमोन बे आंखौ मोजां मोनोमोन आरो बेनिखायनो आङो सानसेखालि क्लास 10आव फरायबा मेट्रिक होआं समाव नेवसिजानाय जिउ मुंनि मोनसे खन्थाइ बिजाब दिहुनदोंमोन आरो नेवसिजानाय जिउ आंनि रियेल लाइफ स्ट'रि आरो बे बिजाबा लाइफ स्ट'रि ओमफ्राय नोंथांनाव दासिमाव साबेसे एक्स जाबोखो एक्सआ आंनाव एक्सआथ' बुरजा जाबायलै बेजों गारजानायनि उननिफ्रायनो आं एसे बुरजा हिनजाव गोसोथोग्रा जाबोदोंमोन सानै साथाम आरोना सिख्लाफोर खोनासंनो बिथाङा माने बुरजा एक्स लायोनो खिन्थु स्पेसियेलि मा होनना बिनि उनाव सासेखौ बिराद गोसो बादोंमोन आं बिजनिनि 5 बोसोर जादोंमोन बियो रिलेसनाव थानायाव बेजों गारजानायनि उनावसो आं जेनेबा सानै ओरैनो टाइम पास बायदि गोसोग्रा जादोंमोन आरोना खिन्थु दा टाइम पासआ गैला ओमफ्राय बे गारखांनायनि उनाव बिदिनो दंसै आरो दा बे बिजनिनि नामा मा नाम बुंनो हागोन बेखौ नामखौबो मानसिफ्रा मिथिजोबखायोमोन बिजनिनि बुंजागोन ना जेबो नङा बिजनिनि आंनि एक्सआ दरले होनना बुङोमोन दरले आচ্ছা वाव नाइस नेम ओमफ्राय गामिया मामोन गामिया बे दरले ना बिसिनिया मंगलियान गोलैयोमोन मंगलियान आচ্ছা मंगलियाननि ओमफ्राय दरले आচ্ছা सोरबा आंनि भिउवार्स दङ खोन्थाहरबानो जाबाय आচ্ছা ओमफ्राय नोंथाङा जेनेबा बे एबारनि फैनो गोनां 2025 मायथाइयाव मोनबेसे फिल्म गाखो एबा ना बानायाखै 2025 मायथाइयाव बेयाव माबा दं मोननै दङ मोनसेया शुटिं जोब्बाय रुगु होनना बुङो गोजोन बर'नि डाइरेक्सन होनायाव ओमफ्राय मोनसेया फैगासिनो एप्रिलाव जागोन शुटिंआ बियो माबा सायामाया सिमां आदा माइकेल मोसाहारिनि बिजनिनिफ्राय जेनेबा नोंथाङा बेसे इयारनिफ्राय सावथुन मुलुगाव ओंखारजेनदों आङो 2019निफ्राय ओंखारजेनदोंमोन लकेल दावदैमोन आरोना आंनि फार्स्ट फिल्मा ओमफ्राय डाइरेक्टर आदा माइकेल मोसाहारिमोन बेयाव मोनसे अडिसन होदोंमोन फेसबुकाव लिरना होदोंमोन आरोना माने जायफ्रा सिनेमायाव फाव खालामनो गोसो बिथांमोना जोंजों कन्टेक्ट खालामना अडिसन लाफैनो हागोन बिदिनो ओमफ्राय आंबो अडिसन होदोंमोन आरो ओमफ्राय सेलेक्ट खालामनाय जादोंमोन आं आচ্ছা नोंथाङा ओमफ्राय सेलेक्ट जादों ओमफ्राय नोंथाङाथ' माने बे माने लकेल दावदै ज' माने नोंथांमोनाथ' बहुत इन्टारेस्टेड नुखादों जानांगौ माने नोंथांनि एकदम अरिजिनेल पारफेक्ट माने मोनसे डायलगखौ होनो हागोन नामा बेयाव मोनसे इन्टारेस्टिं डायलग दंमोन डायलगा जाहैबाय हाब माथो नोंहा नोंनिखौ फाननायनि अबस्थायाव फैबाय नै आरोना बिदि होननायाव थाव होननानै सोरबा जायो आङो बिदि नङालै मादै बिदि नङा नोंनि सना रुफा फाननायखौसो बिदि होननाय जेनेबा मानि थाखाय सोरबा जाखो बिनि माने गोलावै एसे बुंनो हागोन हायो माने ओरैबायदि बेयो स्ट'रिया दानि गथ'फ्राथ' जेनेबा गारि मथर दाबिना बिमा बिफानाव आरो बिसोरनाबो बिमा बिफाया हा हु फाननानैबाबो फिसालानो गारि बायना होबाय आरो बायना होखांनायनि उनाव एक्सिडेन्ट जानानै आथिङा बायो आरो दा बै आथिं बायनायखौ फाहामनो थाखाय बिमाया सना रुफा फाननानै बिनि फिसालानि आथिंखौ फाहामफिननांगौ जायो आरो बेखायनो सना रुफा फाननांगौ डाइरेक्टलि बुजियोबा गाज्रि आरो ओमफ्राय इनडाइरेक्टलि बुजिबा मोजां आरो
आच्छा ओमफ्राय नोंथांनि बे सिनेमानि डायलगखौथ' खोन्थाखाबाय गोजोननाय थाबाय दानि ओमफ्राय नैबे रुगुं माने नोंथांनि मोनसे एकदम पारफेक्टखौ होनो हागोन नामा रुगुंनिखौ रुगुंनि मोनसे रुगुंनि दा डायलगफोरखौ दा होथ'नो होआखै जेनेबा नोंथांनि रुल मोननाया मामोन रला बेयाव आंना लुक्सआ ओरैबायदि जादों चेन्ज जादों आरो ना माने आं कमेडि लायोमोन ओमफ्राय दा इयाव कमेडि नङा ट्रेजेडि ओमफ्राय आं गामिनि सासे माहाजोन बोराय आरो ना बोरायसो आरो लुक चेन्जसो बेयाव अके माने बे एबारनि फैनो गोनां रुगुं सावथुननि माने माखासे लुक्सफोरखौ खोन्थाहोनो होआखै जादों बेनि थाखाय नोंथांमोना गाज्रि मोना मालाबा सम मिलायोबा लाफिननाय जागोन नोंथांनि ओमफ्राय एबारनि फैनो आच्छा नोंथाङा एबाराव माने हाबाखौ माला लागोन बायदि सानदों हाबाखौथ' आं लानो सानथ'वाखै माने जुगा ओरैबायदि जाबाय मदार्न जुग नालाय जेसेनो बोराय एसेनो उन्दै हिनजाव मोनो बेखायनो आं सानबाय एसे बोरायबावथ' नामा उन्दै हिनजाव मोनो खोमा माथो दानि जुगाव हनै हिनजाव सानै साथाम गोनां बोराय एसे सिख्लाफोरा खारफायो आरो ना माने सेंग्राफोरनाव फैसा थायानो बे बोरायनावसो फैसा थायो ओंखायनो आंबो सानबाय एसे बोरायबावथोंसै ओमफ्राय आदानि इयार्सआ बेसेसो ओरैनो आंनि इयार्सआ ओरैनो माबासो जाबाय 27 जाबाय ओमफ्राय नोंथांनि बेस्ट फुडआ मा जाग्रा ओंखाम बेस्ट जाग्राया बेथ' आंनिया खायलाजों आलुलै मानसियानो एसे माने जावग्राखा नालाय मोजां बुस्थुखौ मोजां खायलाजों आलु खायला आलु माने बिथाङाथ' अरिजिनेलाव आगोलहाय माने बेदर जाखायामोन दासो माने एसे बेदर फिसाजों गोदोबाय आरो मानसिया ओमफ्रायहाय नोंथांनि अरिजिनेल माने बेखौ फेभरेट निसा मास्तु फेभरेट निसायाथ' आंना सादै सा माने ओरैबायदिमोन आंनि फेभरेट निसाया मा होनना बुङो सा मोनला मा लेखाखौनो फरायनो हायामोन फुङाबो बेलासिफोरना सा लोंनानै आं सा लोंनानै लेखा फरायबा सानाव खर'आव गोसोआव थायोमोन आरो बेनो आरो थगायमाराखैना बिथांनि माने फेभरेट निसाया सादै आं फोथायनो गोब्राब जादों नोंथांमोननि थाखाय फेभरेट माने निसाया मास्तु खोन्थाबानो जाबाय माने नोंथाङा दासिमाव मोनबेसे सावथुन गाबोखो आं सावथुनाथ' बुरजायानो जाबाय 6टा 7टासो जाबाय फुल फिल्मा ओमफ्राय सरंबियाथ' गोबां जाबाय 6टा 7टासो जाबायना बे नोंथांनि माने बेस्ट मोननाय माने मुभिनि नामा मुभिया बेथ' आं लकेल दावदैखौनो बुंगोन मानो होनबा बे फिल्मनिफ्रायनो आंनि नामा खदाल थादों आरो ना जावग्रा आच्छा ओमफ्राय मा नाममोन 6टा 7टानि मुभिनि नाम फिल्मआ लकेल दावदै ओमफ्राय माबा थैब्लाबो जेना मैना ओमफ्राय दा रुगुं ओमफ्राय फैगोन साया माया बिसोर आरो ना दङमोन माखासेखौ नामखौ गोसोआव गैला आच्छा ओमफ्राय नोंथांनि बे थैब्लाबो जेनानि नोंथांनि एकदम पारफेक्ट माने बै नैबे 500 रांखौ ला होनलायनाय मोनसे अडिसनखौ होनो हागोन नामा बे डायलग आरो ना माने जाय आंनि भिउअर्सआ स्टुडेन्ट जाय बे स्टुडेन्टआबो माने बेफोरबायदि खायदा लानो हागोन एसे खोनासंना लाबानो जाबाय आरो ना दे खोन्थानो एगजामनि फर्मुला आरो ना सिगाङावथ' सोलिबायमोनबो खोमा मिथिला माने आंथ' लेखाखौनो फरायखाया माने बे सिनेमायावसो आरो ना मोगथाङाव फरायो दै सिनेमायाव माने लेखा फराया नालाय ओंखायनो एगजामखौ मोनसेयाव लिरखायासै मोननै मोनथामसो एन्सार लिरनानै हाला बायदि मोननायखाय लेखायाव लिरनानै फैसा 500 जुनानै होनानै माबायाव एन्सार स्क्रिप्टआव फैसा 500 जुना होनानै नैबे 500 रांखौ ला न'खराव मा होनो बिसि फिसा ज'यै अमा बेदर बायनानै संनानै जा जुदि नों आंखौ बे 500 रांखौ लानानै फरिखायाव पास खालामना होनो हायाबा नोङो बोसोर माबा गोरिब जालांगोन इदि होननाय दं आरो ना सोना लाखादों बे मोनसे आंनि इन्टारेस्ट डायलगमोन आरो ओमफ्राय जेनेबा बिथांनिया माने बोरमा बेदर बायनानै जालेथारो आरो ओमफ्राय नोंथाङा दा नैबे दानि थासारिजों समायफ्लेनाय एबा जाफ्लेबाय थानाय जोंनि नैबे दा बिसि फिसा माने फिसा सानै साथाम थाखानाय हिनजावफ्रा खारलायनाय दानि माने बिसि फिसा थानानैबो माने फिसाया सोरबा हिनजाव लाना खारनाय बिनि एसे बागै माबाफोर बुंनो सानगोन नामा बेखौथ' आं मा बुंबावनो आंबो सन्देहसो जालायलाङो आरो ना मा सन्देह जायो होनना बुंबा गोजोननायाबो बाव दं बेखौ सानो आरो आङो माने ओरैबायदि माहाजोन हिनजावबाबो गारि मथर गोनांफोरनि हिनजावबाबो थाला 3 थाला बिल्डिंआव थाबाबो गोजोननायखौ मोनमारा नामा आच्छा गोजोननाया बबाव थायो आसलथे गोजोननाया बबाव थायो आं सन्देहसो जालायलाङो आरो ना गोजोननाया बबाव थायो जावलाबायनानै नागिरबा मोनगोन खोमा गोजोननाया बबाव थायो नोंथां कमेन्ट खालामबानो जाबाय मोनला माने सिगां समाव ओरैबायदि खोनायोमोन सेंग्रा सिख्लाफ्रासो माने सोरनाबा हौवाना हराबा माजों गोरिबनि खोथा थायोमोन सिगाङावथ' सोरनाबा हिनजावना हराबा हौवाना हराबा दोनखारलायनाय बेंगालर मेयाव खारलांलायनाय बिदि जायोमोन आरो ना खिन्थु दानि समाव सेंग्रा सिख्लाफोरखौ दोनखारनाय खारसननाय बिदि खोनाला ओमफ्राय मा जायो दानि समाव सोरबा गथ' सासे सानै गोनां मा होनना बुङो गथ' सासे सानै गोनां हौवा गथ' सासे सानै गोनां सिख्ला माबा बुरि बिदिजोंसो दोनखारलायो आरो ना
बिदि जानाङा आरोना ओमफ्राय फिसाफोरखौ मा फोरोंगोन मा फोरोंगोन आरो होमबा नैबे दानि मोनसे थासारिबाव बिबाजैखौ लानायनि हुदाया बोरै बिबाजैखौ लानाय जेनेबा बैफोरदि फिसाइफ्राथ' बेंगालराव मावो ओमफ्राय बिबोनांफ्रानो बिबाजैखौ लाना खारो बिनि रिजन फिसा बुंना होबानो जाबाय बिनि रिजनखौ आं मा होननो माने एसे बोरैबा आलदा डाइलगफ्रा एसे बोरैबा आलदा जानो नागिरो मानो होनबा ओरैबायदि जायो गांबा ओंखाम दै गांबा बयबो दै लोंनो लुबैखायो आरोना बेयाव सोरबा दै होफैग्रा थाखानांगोन आरोना बेबायदि सानो खोमा होनबा हौवाफ्रा गोजानाव दं रावबो नुला बिसोराबोथ' बयाव गांनाय उखैनाय थायो नालाय बिदि सानो खोमा ओमफ्राय खिन्थु बिसोरो बिबाय खिन्थु बिदि जानाङा आरोना बिदि जानाङा नङाबा नों गावनि फिसा समाजखौ मा फोरोंनांगोन आरोना बिदि जानाङा आरो फिसाया नोंखौ दोननानै खस्थ' खालामहैदों नोंखौ जाहोनो लोंहोनो फिसा फिसौ फोरोंनो फिसाया खस्थ' खालामदों नों न'खरखौ बेंनो रोंनांगोन आरोना बिथांनि बुंनायाथ' ओरैबायदि मेलेम गोनां ओमफ्राय आं सानना मोनाखै बिथांना 17 एक्स गार्लफ्रेन्ड दं होननायखौ दा रिजोनलि ओरैनो पारफेक्ट फिक्स डेटआ इयार्सआ मालाजों मिलायनानै लागोन हाबाखौ आं दहायबो होनखादोंमोन खोमा माने जेसेनो बोराय एसेनो उन्दै उन्दै हिनजाव मोनो होननाय बायदि आरोना आं सानबाय मा होनना बुङो एसे बोरायबावथोंसै नामा जेसेनो बोराय दानि जुगावथ' हनै गथ' सानै गोनांसै सिख्लाफोरबो खारफायोबा ओंखायनो आं सानबाय एसे बोरायबावथोंसै आंबो उन्दै हिनजाव मोनो खोमा बिदि साननानै फिक्सथ' बुंथ'नो हाया जिखुनु जाया बोसोरथामनि उनाव लागोन आरो ना बोसोरथामनि उनाव लासिगोन आरो थाबैनो हाबा मोनजाथोंसै बिदिनोसै आरो आसा खालामो दा आदानिफ्राय खोनानानै ओरैबायदि गोजोनबाय गोजोननाय थाबाय आरो दे बाय बाय गाइस